मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलएआनो थानाय नङा खारै खारै सानैल' मानसि थालांगोन आरो थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों इयुनावबो थागोन आरो सोरबाया एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सोरबाया पलिटिकेलि बाइवार्ड प्रफेसनेलि फैनाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै मानोना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय थामथि गोहोखौ जों गोबां नुगासिनो दङ एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय गतिके एनडिबिनि मानसिफ्रा बिदि जानांगौ होननानै फुनज्लायग्रा मानसिफोर गोबां दङ आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै आबसुनि मानसिफोरखौ फुनज्लायग्रा गोबां मानसिफोर दङ माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय हारिखौ मन'हां मन'जाहां बै समनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि खौसेथिनि गोनां जानानै फैदों। खुलुमबाय बयखौबो हेल' एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय 17 बोसोरनि बाथ्रा जे रायखांबाय थायो नैबे सानै बेक्तिया आं दिनै स्पेसियेलि बिथांमोननि नामखौहाय मुंख'नानै होथारनोसै जोंहा मानगोनां सिएम प्रमद बर' सार लोगोसेनो जोंहा इएम फरेस्ट बिफाननि फेरेंगा बिआर फेरेंगा रनजित बसुमतारी सार नोंथांमोना अलरेडि इन्ट्र' भिडिअ आरो लोगोसे टाइटेल थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो हमदांना मोनबाय दा बिआर फेरेंगा सार बिथाङा बुंदों थांनाया नंमारगौना नंमारा बेनि स्पष्ट जायाखै नाथाय खोथाया जोबोद सैथो जे बे बाथ्राया सानसे नङा सानसे बेबायदि जानो गोनांखा माने समखौ नेनानै बिथांमोना हमथानानै दङमोन गोबां बायदिसिना माने प्रेसार थायो जायनि जाहोनाव दिनै बेबायदि सन्जय स्वर्गियारी बिथाङा रेजिगनेसन होनायनि खौराङा सोराङाव फैदों दा नंखाय ना सैथो बबेहाय थांगोन बबेहाय थाङा बेखौ जों उननि समफोराव मिथिलांगोन नाथाय दिनैनि समावहाय मोनसे सरकार थासेयावबो सासे एमसिएलएआ ओंखारलांनाय जिथु जाथाय बे थारैनो जोबोद साननो गोनां बिषय आरो अलरेडि आं नोंथांमोननो मोननै भिडिअआवहाय खोन्थालांदोंमोन जे फैबाय थानाय समफोरा बोरै जानो थांगासिनो दं होननानै जिहेतु बोराबलायनाय बाथ्रा जे आं बुंदोंमोन दिनै बियो सैथो फोरमान जाफैबाय लोगोसेनो बेवहाय क्रेडिटखौ सोर लागोन लाया सोर थार्ड पार्टी सोर नैथि ग्रुप सोर थामथि ग्रुप बिथाङा जे फोरमायदों जोंहा बिआर फेरेंगा सारा रायजोनि गेजेरावहाय गुलाय गुजायखौ सोर लाबोदों खौसेथिखौ बिथाङा लुबैदों होनना बुंदों नाथाय खौसेथिखौ सिमफायग्राया सोर दिनै हारिनि बाथ्रा बिथाङा बुंदों जोङो बै हारि खौसे बर'आनो होननानै बुंदों नाथाय बिनि गेजेरावनो पार्टीनि नाम लानानै मुं लानानै डिभिजन लाबोनाया सोरमोन दिनै बिथाङा रोखा गावनि जबानजोंनो जों खोनानो मोन्दोंमोन जे बिथाङा उमुक उमुक जायगायाव थाहैनाय सुबुं बेक्ति रायजो राजाफोरा बिपिएफ पार्टीनि सापर्टार होननानै बिथाङा गावनो निजेनि खुगाजों बुंदोंमोन जों बेखौ गोसोआव दङ बयबो आरो नोंथांमोना हयथ' बेखौ नुबाय खोनाबाय दिनै जि बाथ्राया सोराङाव फैदों थारैनो जोबोद साननो गोनां बिषय मानो होनना बुङोब्ला सरकार थासेयावबो दिनै स्टेट सेन्ट्रेल बिथांमोना ग्रोम ग्रोमै पावाराव दङ सासन खालायगासिनो दङ मानि जाहोनावथो दिनै बिदि रेजिगनेसन होनाय खोनाफेरि जोंनि बिटिसिनि पलिटिकेल सिनारिखौ नायोब्ला बे खोनाफेरि आसरित होमबा 17 बोसोरनि खुंथायखौ बिथांमोना खनले बारम्बार रायखाङो अब्ला जों रायखांनायाव माथो दस दङ दिनै 17 बोसोराव जाखिनि खुन्थाखौ हमथांना लाखिदों जिखिनि खुन्थिया गायनाय बेखौ हमथाबना लानो हादोंमोन नैबेनि जाहोनावसो दिनै जोङो नैबेबायदि गसंथेनानै गोबां बायदिसिना बाथ्रा बुंनोबो हादों जों निजेनि परिचय होनोबो हादों दिनै जाय बिथांमोना दिनै रुलिं अपोजिसन जाफैलायनो हादों पलिटिक्स बाहागो लानो हादों दैदेनगिरिनि सायाव दैदेनगिरि दिनै ओंखारगासिनो दङ बायदिसिना बेफोर 17 बोसोराव जायाखैब्ला सोर मावनाय फारसेनिफ्राय जोङो मोनथियो रोखा फोरमान दङ रायजो राजा बयबो फोरमान दङ दिनै जोंनाव मा दङमोन दिनै मा जोङो मोननो हाखो बे मा हरखाबै बबेनिफ्रायबा दलदब गोलैनानै जोंनो होफैदोंमोन नामा सोरबा दिनै बै 17 बोसोरखौ जे बिथांमोना बारम्बार खनले नेगेटिभ वेयाव माने मोनसे गाज्रि दिगथिंहाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुंबाय थायो दिनै बे 2003 सननि मायथाइनि जे सुक्ति भारतनि संबिधाननि गेजेरजोंहाय मर्यादा मोननाय जे सुक्ति दिनै गासिबो जि साबजेक्ट्स माखासे बिथांमोना एन्जय खालामगासिनो दङ आं आरो फिन खनसे फारि बुंनांगौनि बाथ्रा गैया
मोनथिखाबाय बयबो बुजिखाबाय दा दङ माथ्र होनना बुङोब्ला 2025 नि बिसायख'थिखौहाय रायजो राजाफ्रा नेनानै दं बेवहाय नैथि थामथि पार्टी सोर फैयो सोर फैया सोरनि गोहो दं सोरनि गोहो गैया बे गासिबो रोखा फोरमान जानो थांगासिनो दं रायजोफोरखौ बेले बेजे साननांगौनि खुनु बाथ्रा गैया आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै रायजोफोर आङो जोबथारनायाव फंनैसोल' बाथ्रा बुंगोन नैबेनो 17 बोसोरखौ दुसिनायसाय दुसिनायनिख्रुइ जुदि दिनैनि समावहाय मानगोनां बिटिआरनि सिएम सिबबो नङा दे सिएम बिथाङा 17 बोसोरनि सोलाय जुदि बिथाङा थारैनो जुदि गोग्गो गोसोजोंहाय जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरि जानो फैदोंमोनब्ला रायजो राजानि थाखाय मोजां मुलाम्फा जानाय खामानि मावनो सानदोंमोनब्ला जोंनि गेरेमसा हारि दानायाव बिथाङा सहाय सहयोग होनो सानदोंमोनब्ला दिनै बिथाङा 17 बोसोरखौ दुसिनानै समखौ नस्थ' खालामा लाबासिनो जाखिनि सम मोनदोंमोन बेयावनो जुदि बिथाङा फोरमान होलांनो हानायमोनब्ला दिनै बिथाङा बेबायदि नेवसि गारजानाय नङामोन आरो बेबायदि पलिटिक्सआवहाय आगान होदों जिहेतु बिथाङा दिनै सासे मानगोनां जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बड'फा बिथांनि मोनसे गोथार आफादखौहाय दिनै सोंखारि जानाय आवरायफ्लेबाय थाजानाय पलिटिक्सनि माखासे दागो नांनाय बेफोरबायदि दिनै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जायामोन जुदि बिथांमोना जुदि खौसेथिखौ सानमारदोंब्ला दिनै मोनसे गोथार आफादखौ लाफानानै बिथांमोना बेबायदि गुबुंले खालामनो नाङामोन दिनै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बेफोरखौ रायखांफिननांगौब्ला जोबोद रागा जोंथावना बाथ्रा आं दिनै गुरै रावै बुंदों नाथाय बिराद रागा जोंथावना बाथ्रा बेफोर आरो बांद्राय बेले बेजे सावरायनांगौनि गोनांथि गैया दिनै बिथाङा मोनथिखागौ स्पष्ट खोथा मोनसे जिहेतु आङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ बे बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायाव बांद्राय बुंजाया नाथाय आं बुंनो फंसे आं नोंथांमोननोहाय एसे फोरमायनो नाजागोन जिहेतु दिनै जोंनि नाफामफोरनि गेजेरावहाय माखासे आइजें लाग्रा आफादफोरा जे हाथियारखौ दोनथ'नानै दिनै सावरायनायनि गेजेरजों बे गोरोबथाखौ खालामफैदों नाथाय जोंनि बे गोरोबथानि गेजेरजों गुबुन आफाद गुबुनफोराबो दिनैनि समावहाय गोबां माखासे आइजें दोनथ'नानै सावरायनायखौ जों नुनो मोनदों नाथाय सैथोआ बहा दिनै बेखौ सोरबा थार्ड पार्टी होनना बुङोब्ला दिनै जोंनि स्टेटनियानो बेखौ माखासे पलिसि खालामदों दिनै बिथांमोनखौ दिनै बिथांमोना बुंनांगौमोन जे आइजेंफोरखौ दोनथ'दो जिहेतु बिथांमोननि डिमान्ड जिहेतु बिथांमोननि दाबिनाय बिथांमोननि बिनाय बेफोरो मिनिंलेस नाथाय जोङो हारिनि थाखाय मावदोंमोन जोंनिया सैथोमोन आरो जोंनि आइजें दोनथ'ग्रा बिथांमोननि दा गोबां बेले बेजे केस बायदिसिना दं दिनैसिम सुस्रांजायाखै नाथाय जायफोरा जोंनि सायावनो दोनथ'लायनानै माखासे पलिटिक्स खालामगासिनो दङ बेनि सायाव बिथांमोना बेनि गोबां बायदिसिना सुबिदाफोरखौ लागासिनो दं दा आं डाइरेक्टलि बुंनो हाया किसुमान खोथाखौ नोंथांमोना अलरेडि बुजिबाय जेरै आं एग्जाम्पल महरै बुङोब्ला जेरै 1993 मायथाइयावहाय बिएसि एकर्ड जादोंमोन अब्ला जों मिथिगौ जोंनि बिएसिजों लोगोसे बेनि उनाव फारि फारि मोनबेसे बिदि अट'नमास काउन्सिल क्रिएट खालामनानै होनाय जोंनि स्टेटआ थिग बेफोरखौ मोनथिखा हसिखा दिनै जोंनि मानाव गेदेर सिएम बिथाङा गोरों व्यक्ति सासे जुदि गावखौनो बुंना लादोंमोनब्ला बहा आन्दायलांखो बिथाङा दिनै बिथाङा फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ मोनसे सुक्ति जे खालामना लाबोदों बे स्टेटहुडजों बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिर होननाय बाथ्राया बहा रज'यो सोर बुरबकखौ बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनानै बुजायदोंमोन सोरखौ मूर्ख होननानै सानदों दिनै बिथाङा बेबायदिनो बुङै 2010 सनाव जे आफादखौ सामलायदोंमोन आफादखौ माहारियारि आफाद हरखाबै धुमकेतु बायदि बहानिफ्राय ज्राब गोग्लैनानै दिनै जोंखौ बेबायदि ओरैबो गैया लामा ससेयावहाय आलाय सिलाय खालामनानै दोननो मोन्थायखौ बिथांनो सोर होनाय बेनिखायनो रायजो राजाफोरा दिनै माहारियारि आफादा दिनै रायजो राजानि थाखायसो दिनै थांनानै दङ दिनै बिथांमोना खिन्थु माखासे दैदेनगिरिफोरनि भुलावनो गोरोन्थियावनो बिथांमोना दिनै बे जोंनि गोथार आफादखौहाय गुबुंले दा खालाम होननानै जों बेखौ बयबो खावलायनांगोन आरो लोगोसेनो जों बे लामाजोंहाय थांजानायखौ थारैनो मा सानो नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर दिनै जों नुगासिनो दङ गोबां पलिटिक्सनि जाहोनाव दिनै जिखुनु मेल मिथिङानो जा माहारियारि आफादनि दिनै बहाबा नङा बहाबा पलिटिक्सआ गोबां रिलेटेड बिथांमोननि जि प्रग्रामफोर बिथांमोननि जि टारगेट जेरावबो बिथांमोना पलिटिक्सखौहाय मानो सन्देर होबाय थायो मानो सोदेरबाय थायो जायनि जाहोनाव दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंदों बेजोंहाय दिनै डिभिजन फैदोंना रायजो नोंथांमोना गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आरो आं दिनै किसुमान बाथ्राखौ थोंजोङै बुंनो हाया ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ फोसावजोबनो हाया स' आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै नैबेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबनो सानबाय लोगो मोनसिगोन नोंथांमोन जों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय